Hey guys, गासिखौबो दिनैनि बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथाखौ बुंनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायदों। थ' दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोननो मोनसे स्क्रिनशट दिन्थिनो सानदों। बे स्क्रिनशटखौ नोंथांमोना नायना लाग्रो। नोंथांमोना निश्चय बे स्क्रिनशटखौ मोजाङै फरायबाय जानांगौ। जुदि फरायाखैब्ला आरो खनसे नोंथांमोना नायनानै मोजाङै फरायब्लानो जाबाय। थ' जोंनि गेजेराव बेबायदि मानो जागासिनो दङ? जोंनि खायफा सुबुंफोरा एसेबां आनएडुकेटेड, एसेबां अधैर्य, एसेबां अबुजि, माने बुजिनानैबो बुजिरोङि बायदि जाय खामानिखौ मावनाङा बे खामानिखौनो दिनैसिम खनले मावबोगासिनो दङ। थ' जोंनि गेजेराव बेबायदि मानो जागासिनो दङ? नाय लोगोफोर, आं फिल्म इन्डास्ट्रिनि खोथाखौ एसे उनाव रायलायगोन। दा गिबियावनो रायलायगोन इउटुबारनि सोमोन्दै, दा इउटुब चेनेलनि सोमोन्दै। सासे इउटुबार जानो गोनांब्ला बे सुबुङा गावनि निजा टेलेन्ट थानांगोन, गावनि निजा कन्टेन्ट थानांगोन आरो गावनि बे टेलेन्टखौ बाहायनानै बियो निजा कन्टेन्ट बानायनानै बे भिडिअ आपल'ड खालामनांगोन। अब्लासो जों सासे सुबुंखौ इउटुबार होननानै जोङो गनायजागोन। दा जोङो गुबुननि भिडिअ खावनानै, गुबुननि फिल्मफोरखौ खावनानै गावबा गावनि चेनेलाव आपल'ड होनाया बे सासे मोजां इउटुबारनि बे सिनायथि मोननो हाया। जों बयबो मिथिगौ खस्थ'नि फिथाइयासो गोदै होननानै। जुदि नों खस्थ' खालामाबा कुनु दिन नोङो मोजां फिथाइ मोननो हाया। थिग बेबायदिनो इउटुबनि बेलायावबो नों इउटुबाव खस्थ' खालामब्लासो नोङो मोजां फिथाइ मोनजागोन। जुदि नोङो गुबुननि सायावनो जुदि नों मोजां फिथाइ मोनजानो लुबैदोंब्ला कुनु दिन नोङो इउटुबाव साक्सेस जानो हाया। दा जों साधारन इउटुबारनि बेलायावनो नाय, सासे इउटुबार जानो गोनां जायोब्ला बे इउटुबारा जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो। जुदि मोनसे भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ जायोब्ला बे भिडिअखौ जों शुट खालामनाय, बे भिडिअखौ जों माबा मोनसे जुदि ब्लग भिडिअ जायोब्ला माबा मेल मिटिङाव थांनानै जों लाजिया हसिया केमेरा लानानै जों बखिनाय आरो लोगोसे बे भिडिअखौ जों न'आव लाना फैनानै जों एडिटिं खालामनाय, आपल'ड खालामनाय, माने जोबोद खस्थ' दङ। आं दाखालि नाय, आंनि बेलायाव नाय, दाखालि आं साधारन मोनसे खोथा एग्जाम्पल होनि। आं दाखालिनि जि दैजिं फेस्टिभेल, बे दैजिं फेस्टिभेलनि भिडिअखौ आं जेब्ला दैजिं फेस्टिभेलाव थांदोंमोन, दैजिं फेस्टिभेलनिफ्राय आङो न'आव आंनि रुमाव फैनानै आङो 10ता बाजिनिफ्राय हरनि 10ता बाजिनिफ्राय आं फुंनि 5ता बाजिसिम आं एडिटिं खालामदों। अब्ला साननानै नाय नोंथांमोना, जोंनि इउटुबार जानो थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो। नाथाय खायसे सुबुंफोरा बे खस्थ'नि मुल्यखौनो मिथिया। जेराव गुबुननि भिडिअखौ खावनानै गावनि चेनेलाव होनाय, गुबुननि फिल्मखौ खावनानै गावनि चेनेलाव होनाय, बेफोर जाथाया जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। थ' बेफोर जाथाया जोंनि बर' समाजनि, बर' इउटुबारफोरनि, बर' फिल्म इन्डास्ट्रिफोरनि जोबोद खहा खालामगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि बर' इउटुबार्सफोरनि जि सिनायथि, बे सिनायथिखौबो जोबोद गाज्रि खालामगासिनो दङ। थ' दिनै बेबायदि मानो जागासिनो दङ? जोंनि ससियेल मिडिया जेरैबायदि इउटुब, फेसबुकफोराव नोंथांमोना नुखादों जे जोंनि दाखालि बावैसो रिलिज जानाय जे गोथार मुभि, आरबि फिल्म प्रडाक्सना प्रडिउस खालामनाय। स' बे गोथार मुभिया दिनै भाइरेल जागासिनो दङ। थ' दिनै बेबायदि मानो जागासिनो दङ? जेराव बेबायदि भाइरेल जानायखौ नुनानै जोंनि जि आरबि फिल्म प्रडाक्सननि प्रडिउसार रिया ब्रह्म बिथांजोआ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। स' दिनै बेबायदि मानो जागासिनो दङ? दाखालि बावैसो जि हायना मुलि फिल्म, बे हायना मुलि फिल्माव भाइरेल जाबाय आरो भाइरेल जानायनि जाउनावनो फैला बरगयारी सार बिथांमोना जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि गोबां इउटुबारफोरा, मोजां इउटुबारफोराबो बेनि सायाव इन्टारभिउ लानानै खायसे खोथाखौ सोंदों आरो लोगोसे खायसे गोबां खोथाखौ बुंदों जे मानो होनांगौ, मानो होनाङा। बिथांमोननि जि फिल्म दिहुननायनि जि खस्थ'नि खोथाखौबो बिथांमोना मोजाङै बुंफुंनानै होदों। खिन्थु बेफोर खोथाखौ मिथिनायनि उनावबो दिनै आरबि फिल्म प्रडाक्सननि जि गोथार मुभि, बे गोथार मुभिखौबो दिनै आपल'ड खालामदों। स' दिनै बेबायदि मानो जानो मोनखो? नाय, जों साधारन सासे इउटुबार महरै इउटुबाव मोनसे भिडिअ होनो थाखाय जों जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो। मोनसे 5 मिनिट 6 मिनिटनि भिडिअ शुट खालामनो थाखाय जोंनो 3 घन्टा 4 घन्टा नांगौ जायो। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, मोनसे भिडिअ खालामनो थाखाय, मोनसे फिसा भिडिअ खालामनो थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो। जोंनि खोथायाथ' आलादा, जोंनि इउटुबारफोरनि मोनसे फिसा भिडिअ खालामनायाथ' आलादा, खिन्थु मोनसे फिल्म बानायनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ नोंथांमोना मिथिगोन ना? जुदि मिन्थिया, बैसोरनाव सोंनानै नाय, जाय बिथांमोना दिनै बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावगासिनो दङ। दिनै बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव सान हर खामानि मावगासिनो दङ। जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिफोरखौ गोजौआव दैखांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। गावबा गावनि रां रुफा खरस खालामनानै जाय बिथांमोना दिनै फिल्म दिहुनगासिनो दङ, बिथांमोननो सोंनानै नाय जे मोनसे फिल्म दिहुननो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो। जेराव जोङो मोनसे बर' फिल्मखौ दिहुननो थाखाय जोंनो खमैबो 5 लाख 6 लाखनि गोनांथि जायो। स' बे 5 लाख 6 लाखखौ जों खरस खालामनायनि उनाव, मोनसे फिल्मा ओंखारखांनायनि उनाव बे 5 लाख 6 लाखखौ जों मोनफिनाबो जानो हागौ। मानोना जोंनि गेजेराव मोनसे मोजां सिनेमा हल गैया आरो सिनेमा हल दङब्लाबो जोंनि बर' फिल्मफोरखौ बहाय दिन्थिनो सुबिदा मोना। आरो बे सुबिदा मोनैनि थाखायनो जों बेफोर फिल्मफोरखौ जोंनि खायफा
फुजा मेलाफोराव आरो लोगोसे गामि गामि थांनानै बेफोर फिल्मफोरखौ जोङो दिन्थिनांगौ जायो अब्ला साननानै नायदो नोंथांमोना जोंनि बर'नि मोनसे फिल्म इन्डास्ट्रिखौ जों जौगाहोनो थाखाय जों मा खालामनांगौ जायो बेफोर फिल्मफोरा जोंनि गावबा गावनि प्रफिटनि थाखाय नङा दिनै गावबा गावनि आखाइनि खरस खालामनानै जोंनि बर' हारिनि थाखाय बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ गोजौआव दैखांनो थाखाय दिनै बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ नाथाय जोंनि खायफा सुबुंफोरा बेफोर खोथाखौ बुजि मोना दिनै उइदाउट पारमिसन गावबा गावनि चेनेलाव गुबुननि फिल्मफोरखौ एसेबां खस्थ'यै दिहुननाय फिल्मखौ गावबा गावनि चेनेलाव गावसो अनार बायदि गावसो बे फिल्मखौ प्रडिउस खालामनाय बायदि गावबा गावनि चेनेलाव दिनै आपल'ड होगासिनो दङ स' दिनै बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खोथा साधारन साबस्क्राइबार मोननो थाखाय साधारन भिउज मोननो थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मानो मावो बेफोरबायदि खामानिया जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिफोरखौ जोबोद खहा खालामगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि बर' इउटिउबार्सफोरनि जि सिनायथि बे सिनायथिखौबो दिनै गाज्रि खालामगासिनो दङ स' जोबनायाव नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो स' प्लिज नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा गुबुननि फिल्म गुबुननि कन्टेन्ट गुबुननि भिडिअखौ खावनानै गावबा गावनि चेनेलाव मालाबाबो दाहो अननानै प्लिज आं नोंथांमोननियाव आर'ज खालामो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ मावा मानोना बर' फिल्म इन्डास्ट्रि जौगानाय माने जोंनि बर' हारिया जौगानाय जों बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ जों गावजों गावनो जों सापर्ट खालामनांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया जौगागोन स' नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जाय नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ अननानै प्लिज उनफोराव जाहाथे बेफोरबायदि दा मावथों आं बेखौ नोंथांमोननो खावलायबाय जुदि नोंथाङा इउटिउबार जानो गोसो दंथारोब्ला जाय बिथांमोना इउटिउबाव गुबुननि कन्टेन्ट खावनानै आपल'ड होदों नोंथांमोना जुदि इउटिउबार जानो गोसो दंथारोब्ला गावबा गाव कन्टेन्ट बानाय भेलुएबल कन्टेन्ट बानाय मोजां कन्टेन्ट लाबो गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थि अब्लासो जोङो नोंथांखौ सासे इउटिउबार महरै गनायनो हागोन गुबुननि कन्टेन्ट खावनानै गुबुननि फिल्म खावनानै गुबुननि भिडिअ खावनानै गावनि चेनेलाव होनाया सासे इउटिउबारनि महर नङा आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे गुबुननि खस्थ'खौबो एसे बुजिनो नाजायो आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ